हेलो लोगोफोर गुड मर्निं दिनै आंनि फिसाजोनि फार्स्ट बार्थडे बेखायनो आं सानबाय फुंनिफ्रायनो दिनै भिडिअ लानायनि जाहोना बेनो जाहैबाय आं दिनैनि बार्थडे पार्टिखौ आङो ब्लग बानायगोन होननानै बेखायनो आङो भिडिअखौ बानायनाय जाबाय। हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल मम एंड आबिदिया। दिनै एसे गोबाव जागोन नालाय ओंखाम जानाया दा बिराद खामानि मावनांगौ दं नालाय बेखायनो गथ' सानै मानि साथाम बिमारिबो दं नालाय मेगि संनानै जाहोबाय आङो। दा आङो खामानियाव बिराद मुखुब जाबाय नै गेलेग्रा जेराव मेराव लेथेर फेथेर दङ बेखौ साफा खालामजानांगौ टाइमा बिराद खम खामानिया बिराद दं। फार्स्टआवनो बेफोरखौ सोस्रांनानै दोनजोबनोसै मोनसे जायगायाव बेखौ आं बै जोंनि बेडरुमावसो दोनहैगोन मानोना गथ'फोरा फैबाथाय बेखौ दांबाथाय आबिरा बिराद दाय जायो गावनि गेलेग्राखौ मालाया दांबाथाय हुदा गाज्रि जाबाय शेयार खालामनो रोङा जाबाय हारसिं गेलेदावग्राखायनो जेखियानो जाया मानो उनाव देरबा मोजां जालांगोन दालाय गथ' नालाय आं सानो आरो बेबायदिनो बेनिफ्राय आङो बिराद खामानि मावबाय आरो बिराद न' फोसाबबाय गाबोननिफ्राय दिवालिबो नालाय कालि फुजा दिवालि बेनिखायनो खनसेयावनो आङो न' फोसाबखाबाय। मिडल क्लास न'खराव माबा मोनसे पार्टि जायोबा बहा देलाय मालाय साजायनानै दलर थानो फट' सट' लानो नाथाय जोंहा खामानियावनो मुखुब जाना थानांगौ जाय ब्रुं ब्रुं जालायलायनानै आंहाबो बेबायदिनो दिनै फिसाजोनि बार्थडेआव फुंनिफ्रायनो खामानि मावबाय। खामानि मावनानै नै एसेथ' साफा जाबायमोन साफा जानायनि उनाव नै बाथरुमाव बिराद बुरजा जि दंबावो बेखौ सुनांगौ आरो बाथरुम फोसाबबावनांगौ। गथ'खौ बिमादैनो लाहोनानै आङो बिराद हाखु दाखु खामानिफोरखौ मावबाय आरो मानो होनोबा गथ'खौ मालायजों थादों होननानै एकदम लासै लासै खामानिखौ मावनो हाया मालाबाबो 90-80 स्पिडआवसो मावनांगौ नङाबा मालानि समाव गथ'दि गाबनानै बिमाजों थानो नागिरगोन आरो दुगैयालाबा गथ'खौ माबोरै लानो एसेबां एलार्जि जायो आंनि गन्थं खाथेनानैसो आं खामानि मावनांदों नाथाय गन्थं खाथेनानै मावाबो आं मेगनखौ बासायनो हाथारासै गन्थङाथ' आं हारसिवासै नाथाय मेगना बिराद मानबाय थाबाय। नायनोसै मा लाबोखो बाजारनिफ्राय बार्थडेआव जाहोनो थाखाय ओरैनो फिसाल' नालाय आलासिफोरबो लेङाखै आं मावनोबो हाया हारसिङै खामानि मावग्राबो गैया नालाय बिनि थाखायनो आङो दा थोरसि माखासे बायदिसिना बुस्थु हाननोसै आरो बक्स फालें सिंनिफ्राय बिनिफ्राय काप आरि हाननानै आरो नैबे मा होनो कारेन्टआव इलेक्ट्रिकआव ओंखाम संग्रा बेखौ हानबाय बेयाव मा जादों दैया बिराद खमावनो जायोनो माइरङा ओरैनो रुनाय माइरंखा नालाय नाथाय दैया खम जानानै ओंखामानो जाजाजासै गारजोबनांबायसै आरो बे ओंखामखौ गोदानसो संफिननांबाय कुकाराव जेखियानो जायामोन आं मा खोन्थादोंमोनथाय बेनो बावबाय आङो जों मा नागिरदोंमोनथाय सानैजों आखाइ थुलायलायनानै बेनिफ्रायनो आङो फुजारि बाबा बायदि खानाय खानानै ओंखाम संनायाव बिराद मुखुब जाबाय आरो माखासे सिङाव संदों माखासे बाहेरायावबो संदों बेनिफ्राय नै बिनानावा ओरैनो सिम्पोल डेक'रेसन खालामगासिनो आरो बेलुन होनानै बेलुन सिथाबनानै ओमफ्राय मेंबायनो आरो दसेयावनो अलसिया बायदि दसे जिरायथ'लाय लायो आरो बेलुन सुग्राया ओमफ्राय केमेरा लाना फैनाय नुनानै माम्बार सुफ्लाबाय आरो गावखौनो मावथि होनना देखायनो बेनिफ्राय नै दसे फुजा होखांबाय आङो ओरैनो हाखु दाखुनो उफाय गैया मोजां गोसो होनानै फुजाबो जथेरनो मोनासै बेनिफ्राय नै जोंहा आदै सासे दङ लेंबोदों बेखौ टाउन कमिटियाव मावो बेखौ ओंखाम संनो होनना लेंबोदों रावबो गैयैखाय नैबे बिथाङा जोंना नै ना लगायगासिनो गावनि ना लगायनायखौ भिडिअ लानांगौनो आरो बेखायनो आं खोरखिजों खेबहरबाय बेनिफ्राय नै जोंहा सम जाबाय बार्थडे केकआनो बे समावनो आङो गस्ला गानस्लाय होनायनि आबिरा बिराद रागा जोंबाय आरो रागा जोंनानै केकखौनो हाला केन्डेलखौ सुफुंनो होबाबो सुला खोमोरला बिनानावजों बिरादनो मिनिजाबायबो बयजोंबो बियो रागा देखायबाय थानायनि थाखाय केक दौब्लाबो जाला बिनानावा आरो जि देलायहोदों जि मोजां देलायनानै गावनि बार्थडे होनना मिथिथारदों आरो जि खर'आव बिबार होबाबो लायो टपि गानहोबाबो लायो जि मोजां दलद थानानै अन्थाव बाथावनो दा बिनानावा केक दौनो होनायखौबो जाया बिनानावनो दौनो होनायखौबो दौवा अख्रा आरो बाबाया एकदमबारे खनसे रागा फोजोंबाथाय बेखौ बुरखायनो बिराद टाइम नांगौ खर'आनो बिराद गिदिर आरो बिनि सायाव बिबै बिबौ दंफैबावोसो जिबायदि आब्रा जाखायो बिसोरजों बेखायनो खर'आनो मैदेरनि बायदि जाथारदों आरो माने बयनिबो सिगाङाव दुगानो नैबेफोरो माखासे मेम'रिस जाना थाथोंसै आरो फट'फोरा नाथाय फट'आव आं मोनसेबो गैया आं फट' लानो थाखायनो टाइमानो गैया आंहा खामानियाव मुखुब जानानैनो। हाय रिसिता Tenbi hai Baba Abiras hai bolo चकलेट नै ओरैजाय बिथांमोना मा संगासिनो आं नोंथांमोननो खिन्थानो र' आदैजों आरो आंजों गोजौआव थाग्रा बिनानाव दिफाजों नै फान्थाव बरा खालामदों बिनिफ्राय आंनि फंबाय गनेशा नै मा होनो दाउ ब्रयलारजों आलुजों संदों जि गोथाव जाखासिगोननो गाव संनाया बेस्थ' थानायनि थाखायनो साहा लोंनाय आरो ओंखाम जानायनि भिडिअखौथ' आं लानोनो हायासै दिनै आलासिफोरा थांनो ओंखारबाय आइ बाबामोन आरो बेनि अफिसनि सारमोनल' फैखादोंमोन नालाय बेजों लोगोसेनो आंनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ।